खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बिटिसिनि सीएम आरो लेङाइ सीएमखौ केबिनेट मन्थ्रिजों समान मान होनाय जाबाय लोगोसे बिटिसिनि इएमफोरखौ रायजोनि मन्थ्रिजों समान मान होनाय जाबाय मख'नो गोनांदि गुवाहाटीआव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोसावदों जेराव बिटिसिनि चिफ आरो डिपुटि चिफआ रायजोनि केबिनेट मन्थ्रिजों समान मर्यादा मोनबाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा इएमफोरा बिटिसि ओनसोलनि गंबा जिल्लानि रायजोनि मन्थ्रिनि समान मान मर्यादाखौ मोननो हाबाय होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायथिदों। बिटिसिर सीएम बा चिफ आरो बिटिसिर डेपुटी चिफक आमी केबिनेट मन्त्रीर मर्यादा प्रदान करिबर बारे सिद्धांत ग्रहण करूँ। एटू आगतेও आছিলে एटू নহয় যে प्रमोद बरो नासिले किन्तु आगते अकल चिफ जन केबिनेट आसिले मर्यादा आसिले किन्तु बिटिसि एकर्डत लिखा आसिले जे आमी चिफको केबिनेट दिब लागिब आरो डेपुटी चिफको केबिनेट दिब लागिब। আজি সেই সিদ্ধান্তটো কেবিনেটে অনুমোদন জনায়। প্যাৰেলেলি বিটিসি যিসকল এক্সিকিউটিভ মেম্বাৰ হ'ব উইদিন দ্য বিটিআৰ বাহিৰত নহয় উইদিন দ্য বিটিআৰ তেওঁলোকে ৰাজ্যিক মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা পাব। বিটিচিৰ 5খন জিলাৰ ভিতৰত তেখেতসকলে ৰাজ্যিক মন্ত্ৰীৰ মৰ্যাদা পাব। আজি কেবিনেটে তাত অনুমোদন জনায়। गिबि मन्थ्रिनि प्रेस कन्फारेन्सिं केबिनेट जथुम्मायाव लानाय गोबां गोनां थिरांथाफोरखौ नुनो मोननाय जादों जेरै बिटिसिनि सीएम आरो लेङाइ सीएमआ केबिनेट रेंक मोनगोन बिटिसिनि मावफुं सोद्रोमाफोरा हादोरसा मन्थ्रिनि थाखोखौ मोनगोन जिल्ला पुलिस एकाउन्टेबिलिटि कमिसनखौ दाफामफिननायनि थिरांथा लानाय जागोन गाव रैखाथि हान्जानि सोद्रोमाफोरनि खमसिन बैसोआ 40 बोसोर जानांगोन 2068 रेस कमिटिफोरनो 25,000 रांनि हेफाजाब होनाय जागोन माजुलिनि मोन 67 राज कमिटिफोरनो 50,000 रांनि हेफाजाब होनाय जागोन मरान आरो मटकफोरा बसुन्धरानि गेजेरजों 50 बिगा हा पाट्टा मोनगोन बेनि सिगां मरान आरो मटकफोरा बसुन्धरानि गेजेरजों 7 बिगानि हा पाट्टाफोरखौ मोनदोंमोन होनना गिबि मन्थ्रिया बिबुंथि लाखिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै थामहिनबा एबसुनि खावलायनाय बादियै बिटिसि ओनसोलजों लोगोसे गासै आसामनि जिल्ला बेंगिरि मावख' सेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोन 8 दाबिफोरखौ लानानै हानजा सुरनाय हाबाफारिया थांनाय सानखालि जालाङो गाहायै क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर अदालगुरि सनितपुर आरो बिश्वनाथजों लोगोसे आसामनि मोनफ्रोम जिल्लायाव सोमावसारनाया मैया जालाङो बेबादिनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो बड'फा चिल्ड्रेन पार्कनिफ्राय जागायनानै क'क्राझार सोरखारि गोजौसिन आरो थांखि गोबां फरायसालि गेलेग्रा फोथारसिम मोनसे गोजोनै हानजा सुरनाय हाबाफारि लायो बे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लानाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बाथ्रा बुंदों दि बिटिआर गोरोबथाखौ मावफुङाब्ला फैगौ डिसेम्बर दानाव 2 लाख सुबुं गौमा हाबाफारि लानाय जागोन बिटिआर गोरोबथाखौ दहाय होनानैनो सा सानजा भारत हादोराव गोबां हाथियार लाग्रा आफादफोरजों सोरखारा गोरोबथा खालामदों अब्ला मानो बिटिआर गोरोबथाखौ फोथायखेबस' खालामनो सानदों नभेम्बर दाननि 20 खालाराव मोन G6 सिडुलखौ लानानै दिल्लीयाव सेमिनार खुंगोन बेफोर बाथ्राखौ बुंदों दिपेन बर' बिथाङा मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोन 8 दाबिफोरखौ लानानै हानजा सुरनाय हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंलांनायखौ नुनो मोनदों नाथाय समाजारि बिजोङाव मोनसे भिडिअ स्प्रेड जानायखौ नुनो मोननाय जादों दि जेराव एबसुनि हानजा सुरनायाव अर नांनानै गासै मोदोमा अरजों खामनाय जाथाय बे जाथायनि गुबै जाहोना माबोरै जाखो एबा माबोरै बेबादि पेट्रल लुनानै सावनानै लाखो बेनि बागै आबुङै बाथ्राखौ मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो क'क्राझार जिल्ला एबसुनि हानजा सुरनायाव बाहागो लानाय सासे सुबुङा गावखौ पेट्रल लुनानै सावनानै लादोंमोन आरो मोदोमाव सावनानै लानाय सुबुङा जिउ गोमाबाय होनना मिथि मोनदों एबसुनि मोन 8 दाबिफोरखौ बुंनो थाङोब्ला गिबियावनो मख'नो हायो संसदनि गोजां बोथोर पार्लियामेन्टआव 125 एमेन्डमेन्ट बिल आरो आर्टिकल 280 खौ थाबैनो मावफुंनाय नैथियाव दङ कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लायाव थाग्रा बर'फोरनो एसटि हिल होनांगौ BKWSC खौ आबुं थामोनथाय होनायनि गेजेरजों गामि फोसाबथाय आरो बिसायख'थि खुंनांगौ ब्रैथियाव दङ बिटिआरनि सिङाव थानाय फरायसालिफोर आरो फरायसालिमाफोर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' फरायसालिफोरनि जेंनाखौ सुस्रांनाय बाथियाव दङ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाफोरजों लोगोसे बिटिआरनि खोला बाहागोनि गामिफोरखौ सोफादेरनाय दथियाव दङ अरन मोनथाय आयेन
2006नि राहाफोरनि सिङाव थागिबिफोरनो हा मोनथाय होनाय। स्निथियाव दङ बिटिआर दाथायारि सानज'थाइ जौगाथायनि थाखाय 1500 कोटि रांनि जुनिया जौगाथाय पेकेजखौ थाबैनो रिलिज खालामनाय। 8थियाव दङ बारग' एनडिबिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय आरो बारग' एनडिबिफोरनि केसफोरखौ फोजोबनाय। थामहिनबा दासिमबो बारग' एनडिबि थामहिनबा एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारजों लोगोसे जाखिनि बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं बिथांमोनखौ थाबैनो रिलिज खालामनांगौ एबा केसफोरखौ बोखारनानै बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय एबसुनि दाबियाव मख'नाय जादों। जुबिन गार्गनि थैनायखौ लानानै एसआइटिनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। खौरां बिजोंनि सिगाङाव एसडिजिपि मुन्ना प्रसाद गुप्तानि गोनांथार बिबुंथि। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना बिथाङा बुंदों दि जेराव दासिम 90निबो बांसिन सुबुंनि बिबुंथिखौ रेबगान्थि खालामनाय जादों। माखासे बिहु कमिटिफोरनि बिबुंथिबो लानाय जादों। सिगां पुलिसआ गोनांथि जायोब्ला उफ्रा गोदान सुबुंफोरखौ सोंथि खालामनाय जाबावगोन। मैया मोनब्रै बिहु कमिटिनिफ्राय बिबुंथि होनाय बायदिब्ला जों नायबिजिरनायखौ थि समाव फोजोबगोन। 25 केसनि गेजेराव मोन 19 केसनि नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। जों साखिफोरखौ सोंथि खालामगासिनो दं आरो माखासे बिबुंथिफोरखौ दासिमबो लानाय जायाखै। गोनांथि जायोब्ला जों उफ्रा साखिफोरखौ लेंहरगोन आरो बेनि सायाव गोख्रोङै थिरांथा लानाय जागोन होनना बिथाङा बुंदों। एपिसिनि सोमोन्दै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिफ्राय मोनसे फोसावथाय। आय'गनि फोरमायथिखौ मावफुङैनि सायाव जुडिसियेल कमिसननि बोसोन होसेयावबो 2013 मायथाइनि गासैबो थिसनथाइफोरखौ बोखारनाय जायाखै। बे बेलायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया हादोरसा सोरखारखौ मिथिहोखाबाय। माखासे बिजाथिफोर जायफोरनि हेंथायै सोरखारा राहा लायाखै बिथांमोनखौबो बिजिरसालिया मिथिहोखाबाय। माखासे रैखाथि होजानाय बिजाथिफोरखौबो गोजौ बिजिरसालिया मिथिहोखाबाय। एसिएस त्रिदिप राय, नन्दिता हाजरिका, जगदीप ब्रह्म, विक्रमादित्य बरलिनिसिम नटिफिकेशन दैथायहरनाय जादों। एपिएसए नवनीता शर्मा, आसिमा कलिता, ऋतुराज दले आरो अमृता चौधुरी बे बिजाथिफोरा आथिखालाव गोनांथार मासिफोराव दं। बे बिजाथिफोरा थगायनाय आरो थगायनायनि गेजेरजों साख्रि लादोंमोन होनना बिप्लब कुमार शर्माया आय'गाव मख'दों। थेवबो सोरखारा बैफोर बिजाथिफोरनि सायाव जेबो राहा लायाखै। बे केसखौ मानस प्रतिम बरुवाया एपिएससिनि बिजिरगिरिनि हेंथायै जुजिनायनि थाखाय गसर थिसनदोंमोन होनना फोरमायथिदों। उदालगुरिनि कलाइगावआव 5000निबो बांसिन महरगिरिफोरा खौसेयै रोजाबदों आंगोनि महरगिरि जुबिन गार्गनि मायाबिनि रातिर बुकुट मेथाइखौ। कलाइगाव दख'रा आसु आरो जातीयबादी जुग छात्र परिषद आरो गुबुन गुबुन दोलो आफाद रायजोनि जथाय बानजायनायाव रन्तलि मिनि स्टेडियामाव मैया रोजाबनाय हाबाफारि लायो। बेजों लोगोसेनो जुबिन गार्गनि जास्टिसखौ हास्थायो। बे मेथाइ रोजाबनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होदोंमोन जुबिन गार्गनि असे लोगो एनएसडियान बtr रादाब बिथाङा। बर' माहारियारि आफाद आरो गौथुमफोरखौ लानानै मैया चिरां जिल्ला एबसुनि मावखुलियाव मोननै गाहाय आयदानि सायाव गोथौयै आरो गुवारै एबसुनि बानजायनायाव सावरायनाय जालाङो। फैगौ 25 नभेम्बर आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव गोदानै मोनद' हारिखौ एसटि खालामनो बिल लाबोनायनि हेंथा गसंथानो आरो थाखानाय एसटिनि संबिजिरारि आरो राजखान्थियारि मोनथायखौ रैखा खालामनो फैगौ 10 नभेम्बर खालाराव गुवाहाटीनि खानापारा गेलेग्रा फोथाराव 1 लाख सुबुं गौमाखौ सिसिटिवानि गेजेरजों जाफुंसार होगोन। बर' गोजोन गोरोबथानि गुबै दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय भारत सोरखार आरो आसाम सोरखारखौ नारसिननाय आरो बर' आफादफोरनि हेफाजाब बायदिखौ लानानै गुवारै सावरायनाय जालाङो। बे सावरायनायनि गेजेरजों माखासे गोख्रों थांखिफोर आजावनाय जायो आरो बिटिसि, कार्बि आंलं, दिमा हासाव गासै अट'नमास काउन्सिल आरो ट्राइबेलनि राजखान्थियारि आरो संबिजिरारि गोहोखौ रैखाथि होनायनि थाखाय बर' आफादफोरा खौसेयै हाबा मावलांनो थांखि लायो। राजखान्थिनि मोनसे खौरां। एनडिए नागारसिगोन इउपिपिएल दोलोआ फैगौ 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादों। इउपिपिएल पार्टिया मख'नो गोनांदि इउपिपिएल राजखान्थि हान्जाया एनडिए नागारसिगोननि इसारा होदों, जेराव फैगौ 2026नि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादों होनना क'क्राझाराव इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजकुमार नार्जारिया मोनसे खौरां मेलनि गेजेरजों बिबुंथि लाखिनायाव बिथाङा बेबादि बुंदों। सासे आइजोआ न'निफ्राय गोमादों। फिसाय गौतम मजुमदार आरो नखरनि सोद्रोमाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव नागिरदोंब्लाबो जेबो खौरां मोननो हायाखै। जाथायजों लोब्बा लाखिनानै फिसाय गौतम मजुमदारा सारिदुवार पुलिस थानायाव गोमानायनि रिपर्टखौ सिगांग्रो गथायखांबायमोन, नाथाय दासिमबो खौरां मोननाय जायाखै दि बिसिया बहा दंहैयो।
रिपर्टनि रेजिस्टार खालामनायनि उनाव सारिदुवार पुलिसा गोमानाय आइजोखौ नागिरनायाव खामानि मावगासिनो दं। नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों दि सोरबाफोर हिन्जावखौ बहाफोर नुसनबायोब्ला 8723853415 बे जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों। जुबिन गार्गनि न्याय नागिरनानै 40 सान बारलांबाय। जुबिन गार्गनि रुंसारि जानानै थांनाया। जुबिन गार्गनि बिसि गरिमा गार्गआ जुबिन गार्गखौ न्याय नागिरनायाव गोसो बायदों। जुबिन गार्गनि रुंसारि जानाया दानसे बारलांनायनि उनावबो बिथांनि बिसि गरिमाया दासिमबो न्याय मोनैनि थाखाय गोबांथार पस्ट खालामबोबाय थादों। फिसाय गोमानायनि दुखुनि समाव गरिमा गार्गआ ससियेल मिडियायाव मोनसे स्पेशल पस्ट खालामनायखौ नुनो मोनबावनाय जादोंदि जेराव बिथाङा लिरदों गासिबो लाथिख'सो। बे फेसबुक पस्टआ पाब्लिक जानायनि उनाव गुबुन गुबुन बेंखनफोराव गुवारै सावरायजादों। जानो हागौ गरिमा गार्गआ मेंनाय गैयाजासे न्याय नागिरबाय थानाय समाव नागारनाय मोनदांदों। मख'नो गोनांदि 40,000निबो बांसिन सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांनि पस्टआव गाव गावनि बिबुंथिफोरखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदों। गोबाङानो जास्टिस फर जुबिन गार्ग लिरनो थाखाय हेशटेग बाहायदोंमोन। माब्ला समाव जुबिन गार्गआ न्याय मोनगोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। जाग्रा आदार नागिरनानै काजिरङा नेशनेल पार्कनिफ्राय ओंखारबोनानै कलियाबरनि सिलगाट कामाख्या रिजार्भ हाग्रामायाव आश्रय लानानै थानाय गान्दानि गोथै सह'खौ बुधबारनि फुङाव एबा दिनै फुंबिलि समाव जायगानि सुबुंफोरा कलियाबर साहा बागाननि साखाथियाव गोथै सह'खौ नुनो मोन्दों। सिलगाट हाग्रा बिफाननि मावथिफ्रा जाथायथिलियाव दंमोन आरो बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायजेनबाय। हाग्रा बिफाना सन्देह खालामदों दि गिबि नायबिजिरनायाव नुनो मोननाय जादोंदि मोसानि गाग्लोबनायनि जाहोनाव गोजौनिफ्राय गोग्लैबोनानै गान्दाया थैदों। हाग्रा बिफाननि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जुनार फाहामगिरिफोरनि आनजाद नायनायनि उनावसो गुवारै फोरमायथिनाया सोराङाव फैगोन। मख'नो गोनांनि दानथामसो सिगां गान्दा माहारियारि पार्कनिफ्राय ओंखारबोनानै सिलगाट ओनसोलाव गिदिंलांदोंमोन होनना बे बाथ्राखौ मिथिहोदों। गहपुराव दिनैसिमबो मोसौ खावनाय जाथाया सोलिगासिनो दं। थांनाय मोनायाव गहपुरनि सानजा रुगुङाव थानाय ककिलागुरिनि गंनै नखरनि मोसौ गलिनिफ्राय खावग्राफोरा 4 मोसौ खावदोंमोन। 15 नं माहारियारि राजा लामानि साखाथियाव थानाय ककिलागुरि जौसांनि साखाथियाव थानाय लकी गगैनि मोसौ गलिनिफ्राय मोसौखौ खावनानै लांदोंमोन सिखावफोरा। मोसौ खावजानाय नखरनि सुबुंफोरा जादों फारियै लकी गगै आरो बुधुराम बर'। मख'नो गोनांनि जायगानि माखासे थागिबिफ्रा सिखावफोरखौ बलेर' पिकआप गारियाव मोसौफोरखौ लानानै थांनाय नुदोंमोन। हमजानाय सिखावफोरखौ होबथानो नाजानाय सासे सुबुंखौबो गारिया हुमखि होदोंमोन, नाथाय बियो गावखौ रैखा खालामनो हादोंमोन। जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामनाय बायदिब्ला सिखावफोरा ककिलागुरि गुदि फरायसालिनि लांगोना खाथियाव मोसौफोरखौ लांदोंमोन। हामासआ दावहा दोनथ'नायखौ सिमफायनानै अजद होनायनि उनाव इजराइलनि रैखाथि हान्जाया गाजायाव गाग्लोबदोंमोन होननानै खौरां मोननाय जादों। जाय गाग्लोबनायाव जिउ खहा जानायनि अनजिमाया 90 जाबाय। खौरां मोननाय बादिब्ला इजराइलआ गाजायाव गाग्लोबनो थिरांथा लानायनि बागै आमेरिकानो मिथिहोहरदोंमोन। बे समावनो गाहाय मन्थ्रिया बोलो बाहायनो बिथोन होनायनि उनाव बे गाग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि दसे उनाव गाजा नोगोरनि अल साबा ओनसोल आरो कानु युनुसआव इजराइलनि एयार स्ट्रिकआव गाग्लोबजादोंमोन, जेराव इजराइलआ गाजायाव गाग्लोबनायाव गासै 90 सुबुंफोरा जिउ खहा जाबाय होनना मिथिमोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।